एक्ट्रेसाबो एकदमबारे बुरां हायथुथु गसंगासिनो बानायला जायगानिफ्रायनो हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दा जोङो दंफैयो जाहैबाय बहाय बे दाख्लै आं नोंथांनो दिन्थिनाय लाम्फायाव दैयाव थाबायनो हागोन ना हाया बेखौ आङो थाबायनानै नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन सुइस गेट ना मा होननायाव दङ नै दैमा थेग्रा फांथेग्रा ओमफ्राय ओरै सार'पालि नायदो नोंथांमोना ओमफ्राय बरिया ओमफ्राय इयाव दङ जाहैबाय बेफोरबायदि मोननो हायो नैबे दैमायाव दाउसेन दाउला फारसेनिफ्रायनो नै बाद लेवाबो दंबावो गलेरबो दंबावो ओरैबायदि मोजां जाबाय दिनैहाय दा दैया रानजोब्बाय नालाय बैथिं थाबायलांनो हागोन ना हायाथाय दैयाबो गोथौ मोनदां जायगा लाना जायगा र' नाजानि नोंथांमोननो दिन्थिनोहाय ओरै थांनानै ओरैनो बैनिफ्रायनो थाबायबोबाय आं रोमैनो ओरैनो दा बेफोरबायदि स्राय जाबाय दैया लाम्फाया सोरनि गभर्नमेन्टआलाय बेफोरबायदि मावना होनो हादों आसाम सरकारा मावना होनो हादों आसाम गभर्नमेन्टआ कर्नाटक स्टेटनि गभर्नमेन्टआसो हादों रायजो राजाफोरनि थाखाय गायनो फुनो थाखाय बेफोरबायदि थिखोनानै खरल थाखा गारनानै जोंनि आसाम सरकारालाय जयलाला बखि जायो गुबुन रायजोनि सरकारजोंहाय नोंसिनि आसाम सरकारा जेबो डेभेलप खालामनो हाया खालामनो रोङा जाखमारा गोजासो बखि जायो जोंफोरनि सिङाव बखियोब्रा गाहायावबो ओरै खुरनो हायै बायदि ओरै अन्थाइ जाबजोबखादों नै ओमफ्राय बैयाव सिमेन्ट फ्रेम नै बेबायदि लुदों गोजौनिफ्राय ओमफ्राय नै बिदि लुनानैहाय माने दब्लायसे ओरैहाय गाहायावबो सिमेन्ट ओरैहाय लुबाय नै ओरै लुबाय खथ्रा बेफोरबायदि अन्थाइ गारसनबाय माने बहाय बाज्रुमनायाव खुरनो हायैनि आरोखि ओमफ्राय ओरैहाय स्ल' मोसन थांबाय दैया होनला बाज्रुमनानैहाय स्पिड जाले बेथिंजाय थांनो हानाय नंले बायदि मोनबाय लोगोफोर ओरैहाय दै बाज्रुमनाया बारा ओमफ्राय जा लिमोनलानाय बेयाव गोजौआव थाबायनोबो नङाब्ला नोंथांमोननो बेखौहाय ओरै थांबायनानै देखायजोबगौमोन आं डाइरेक्ट बे हाग्राया फांथेबावो ओइसिम थांथारदों बियो ओरैहाय थांथारदों बे लाम्फाया गिदिंनानैहाय माने बिदि नावद्रा बायदि खालामनानै साइड बुखोना होदों आरो दैखौहाय ओमफ्राय ओरैथ' आं थाबायबोबाय बेसेबा गोजान गैयालाबो 1000 फुट जासिगोन आं थाबायबोनाया रोमैनो बै गुफुर ओरै बेरा होनाय नुहोनायासो आसोला सिला दाउआ मा लांखो हनै बासाबोदों बाजो बरिया बेखौ ड्रनजों खालामनो हायोब्ला ओरैबायदि समायना नुगोन लोगोफोर बैसिम थांबावखागोन आं बे गोरानखौ बारबोबाय आङो ओरैबायदि गोजान थाबायबोबाय आं रिउआनो नै नोंथांमोननो दिन्थिनो थाखायनो ओरैबायदि खस्थ' खालामनानै बेसेबा गोजान थाबायबोबाय आङो सोरबाफोर नायसनबायदोंब्ला भिडिअखौ लाइक एबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव एसे रानबावनांगौमोन साला होमब्लासो साबसिन मोनबावगौमोन दा बिनिफ्राय आं ओरै थाबायलांनो हानाय नंले आरो गलेरबो दङनोलै जायगा लानानै कारेन्ट नाफोरसो दङदां बिनिफ्राय ओरैहाय अन्थाइ फटेक होनाय गेलेनो ओमफ्राय ओरैहाय बेयाव जोब्बाय अन्थाइ फटेक होनाया गाहाय लेभेलाव होनाया दिनैसो बेयाव गसंनानै खेबफैनो हाबाय आङो ओरै नायदो दैनि आवाजआ ज्रुम फैसिगोन ना ओरै बेसेबा गोजान बे हाग्रा ओरै थांदों जाहैबाय बेसेबा गोजान बै हाग्रा सेर रोमैबानो थांदों आरो हरैबो माने माइ गायनो दै थिखोदों ओमफ्राय ओरैबो थिखोदों ओमफ्राय बिनि बान्दोनि सिगाङावहाय नायदो नोंथांमोना मा रोखोम दाख्लै आं नै बैनिफ्राय भिडिअ बानायदोंमोन दै गिदिरला
बेसेबा गोजान आं थाबायबोबाय गैयालाबो 3-4 हाजार नङाबा 5,000 फुटसो गोजान जाबाय आं थाबायबोनाया गासिनावबोथ' लाबोजोबनो हाया नालाय जिरि जिरि बोहैनाय दैसानि मुङा दुनालि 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 दैसा दायो बेसिम देखायफैबाय आङो नोंथांमोननोहाय नोंथांमोना नुनानै मा सानखो माबायदि सानखो माबायदि नांदों बैफोरखौ कमेन्ट बक्सआव जानायनो दाबाव अनेरबो दङनोलै गिनांगौबो जोंनि गभर्नमेन्टआ बेबायदि मावना होनो हादों कर्नाटक सोरखारासो हादों जोंनि हजोंनि गभर्नमेन्टआ खालि जानाय लोंनायावल' बेस्थ' बखिथारनोसो लुबैखायो आंलाय बिसोरबो बखियो स्रि स्रि खामानि गैया नोंसिनि गभर्नमेन्टआ होननानैहाय जोंनि सिगाङावसो बखियो नोंसिनि गभर्नमेन्टआ खालि थाखा मोनजायाला सरखारजों भारत सरखारजों एगेन्स्ट जानाय नै बेफोरबायदिल' नोंसिनि गभर्नमेन्टआ खामानि गैया गावसोर मोनजायाबायथाय माबा माबि हाथियार दैग्रा मा दैग्रा बिदि ओंखारलाबायो होननानै बखिलाबायो बिसोरो जोंनि हजोंनि गभर्नमेन्टखौ माने जोंनि हजोंनि मानसिखौ गभर्नमेन्टआखौनो होननानै बुंदो गभर्नमेन्टआबोथ' बे लाइननिफ्राय फैजोबनाय मानसिसो जायफ्रा चिफ जाफैदों मन्थ्रि जाफैदों एमएलए जाफैदों एम जाफैदों बांसिनानो बिदि गोजाना ओंखायनो बुंजानांगौबो जायो जोंलाय माथो फिननाय होनो हानो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दा आङो फैफिनबाय बेसेबा गोजान रिउ रिउ थाबायलांनांगौ दानिया दङ नोंथांमोननो एसेबां गोजान फैनानै देखायफैबाय बेजों बारनो हायोलाथ' गोनमोन दा बिरनायसै नामा आङो ससेखौहाय दा थांफिननांगौ बेसेबा गोजान रिउ रिउ साजासो फुल जाबायमोनलै दा एफा गोजाननिफ्राय रोमै रोमैनो बेवहाय ड्रनजों गोजौनिफ्राय सुलालासो बरिया नुगोन बेनो जाहैबाय माइ गायनो लांनाय दंग ओरैबायदि समायना ओरैबायदि वाल कमप्लिट लुनानै होलांबाय बेफोरनि बाजेटखौ बे लाम्फानि बाजेट ओमफ्राय बेनि बाजेटफोरखौहाय नोंथांमोना सानदो बेसेबां खरल जाहैनो हागौ ओरैबायदि समायना मोनो आङो दावराइखौ बिउटिफुल आंखौ गिनासो खारखाबाय दा हनै खान्थाल थाइजौनि बारि आयो सारि सारि बिफां लाइफां सिफुंनि देंखोजों बराय हरो गोसो गोरबोजों बराय हरो गोसो गोरबोजों दाख्लै फैनायाव फैफिनलायबाय लोगोफोर शुटिं जालायबाय नोंसिना खालामफैलायबाय इयाव शुटिं आं नोंथांमोननो खिथादोंमोन शुटिं जायो होननानैहाय दा बिसोर इयाव खालामफैदों हनै नाहरनो हागोन दा जोंबो बेखायनो बेरायनो फैफिनो बिसोरखौहाय शुटिं खालामनानै इयावहाय एसे खिन्थानो थाखाय जायगायाबो ओरैबायदि मोजां ना शुटिंनि थाखाय माबा माबि होनलायगासिनो दङलै लांजाया एक्ट्रेसाबो माबा थाफ्लेगि बुद्रांद्रांसो एक्ट्रेसाबो दा जोंबो थांसिगोन दा बिनिफ्राय गुबुन लकेसनाव थांगोन ओमफ्राय दिन्थिबावनोसै दसे सम नोंथांमोननोहाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बेवहाय जों एसे सिरियाल शुटिं खालामनाय नुनायखाय खालामफैदोंमोन ओमफ्राय नायबाय एक्ट्रेसाबो एकदमबारे बुद्रांद्रां हायथुथु गसंगासिनो बानायला जायगानिफ्रायनो दा बेनो लोगोफोर ओमफ्राय बेनो लास्ट जागोन जोंनिया ओमफ्राय जोंथ' हरै थांखांखाबाय ओरै थांनानै ओरै फैबाय ओमफ्राय जोबजासे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक होनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव थांसिगोन